ये देखो आफाना जाबाय मालाय मा बुस्थु बियो बाबा सोलार सिस्टेम गावनि मेहनतजों बानायनाय दे फार्स्ट टाइम बानायनायथ' सिखायानो जादोला मोजां हो अन्थाइ एसे होजाबावगौमोन दां अन्थाइया बाबा दे आसलि अन्थाइ आरोना फाइनालि पेपार बलजोंनो बानायनानै माबा मारबाय ओमफ्राय एसे सोमावग्लुंबाबो गायिखाय मोजां सिथाबनायखाय बेखौनो हैनोसै आरो बल लायलायलायासै गागोन अन्थाइया थेवबाबो नों बायसान्स आटाखौ लांफादे बाबा नों लोर सोर जानानै बायसान्स बोरैबा गायोबा सिथाबफिननानै मोजाङै होबानो जाबाय दे सानानै जोंना एकदम खौलौलौ आरोना बारा मोजां ओंखाराखै मागो दाननि सान दे माबानि साइन्सनि प्रजेक्ट खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसन थामखौ फिनखौ सबरबावबाय सय माजियाव जोफौवाननाय महरला सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबो सायलांबाय जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय मिन्थाराव दे मैया मोनायाव मा गोसोखांनानै एकदम मुसुखुराव दाम होनदोंमोन आरो दा मुसुखु दानाय बायदि ओमफ्राय दाबो खाराखै ओरैनो सुस'लाबायबाय नालाय मोखांखौ खाराखै एसे मोजां सुनानै थांनांगोन जानाय नङा स्कुलाव दा अपमान जाथारगोन ओमफ्राय नै बिमा फिसा बिदिसो बामनानै जानानै दङ हमथानांगौ बेखौ बिदि आरो खामानि मावदों नालाय आयैसो दे जाबाय सेट खालामनानै मोनसे एसे गोजौ जायगायाव बे कुलार सायाव दोनहैदो जानाय नङा दे लबारजों माबादो आंखौ फैसा गारहोबाय थायो दे लाना फैबा माबायाव कुलाराव सफै कम्पिउटारना माबाया जाजोब्बाय लिरनाया पाक्का दिनै मा लांनांगौ नोङो कम्पिउटार मोनथाम ओमफ्राय जोबथ'सिगोन ओमफ्राय बर'ना हरथ'वाखै आरोना दाखालि ससेल लांबाय बेनो नोंखौ देखायखाबाय ना दाखालि ससेल लांबाय इंलिश 2 लांबाय ओमफ्राय माबा मोनसे लांबावदोंमोनदां बाबा दे हिन्दीया नागिरदो आं माबा ब्रेकफास्ट आरि बानायनोसै आरोना फुङाव बिसिनायाव थाबावनोमोन आरोना जा खस्थ' मस्थ' बुरखाय आखायजों बे मानसिखौ थिग खालामबाय आङो 6:30 सिखारनो नागिरदोंमोन एलार्मा 6:30 बाजाबाय थादोंमोन ओमफ्राय 6:30 एसे बारनानै सिखारदों ओमफ्राय उन्दुबावनोमोन बिसिनायाव नामागौमोन बिमाखौ जा खेंखुर आरोना जेने थेनेसो थिग खालामबाय नै गोलैबा आं दाय गैया होमबा नों गोलैबा नोंनि दाय गैया नै दासोनाबो ब्रेकफास्ट रेडि खालामसै आङो नै ब्रेकफास्टआव ब्रेडसो आरोना मैया करमतलायाव थांदोंमोन नालाय लानानै फैदों सायाबो गोदौगासिनो ओरैहाय लाबो मा होनदों नै ओरै डिक्टेसन हमजानो फैलायबाय र' नै ओमफ्राय हालोदा जोंना फारसेथिं हमनांगौ फारसेथिं एवनांगौ फारसेथिं सासेखौबो रोनावफाबाय थानांगौ आरोना उफाय गैया ओमफ्राय बिजानजादा मालाबा बिनानावा एसे बाहेरायाव थांबा फरायनो लेंबा बिदिनोहाय गावबो बाखायो नालाय ओमफ्राय दा बेयाव दंफैयो नालाय खामानि फिराव गावबो हाजिरा आरो एकदम बेस्थ' जाफाफैबाय खम जारला सनाफोर बिदिनो सनाफोर बिमा बुरै जिबन जिरायफानो नागिरबाबो जाया नैबेजोंबो जिरायफाजाया खामानियाबो बिदि थाजाया बेयाव फरायज्रां बैयाव फरायज्रां फरायग्रायाबो हारसिं जाया दे 10थाल' नायग्रो मिन्थिबाय खनसेनो नायजोबनो हायो नामा निसयनि उनसिम 10था नायदोब्रा दसनाफोर थाब बानायना लागोनसै आङो सायाबो दुंबायानो होनजासै बेनो जानाय बेनो टिफिन दावदैजों ब्रेड बांसिन एवना हरोमोन दिनै हरबाय थालां दावदै दाउसा मा होनो सस लांसैनो आरोना दा ससाव फोनै जाथोंसै बे फुङावनो एसे टाइमा माबानो नागिरो हास्लाबासै दे बाबा नों फटाफट लेखाया बासिदो नानि सना फिथर लादामे नै गैलास मौजों साहायनोसै साहा लोंसै आं दे र' आदानिखौ रेडि खालामनानै साहा लोंसै जाबाय थांबाय हाबलांबाय दोनफैबाय आङो माबा लानाय ना बुस्थु लानाय दिगदार जाथारो ओमफ्राय मा होनो फैसा होलांसै फिसानो होफैनाय जायाखै आहा आधा आधि थांलाय लांबाय मासानो आरोना A few moments later जाबाय बयबो होबाय एसे टाइम लाबाय आरोना आगोलाव अनलाइन जायामोन दाना अनलाइन जायो आरामसे सफैबाय जोंहा फैदो नानि बेयावनो जिरायनानै जाबाय आदार मोनाबालाय बबाव फैनो मा जादों नोङो स्टिक्स जा सजनी रे फै जाब्रा देर साफा खालामनांगौ
ओमफ्राय सुनाफोर आदारालाय दंनाया दङ बिराद फालतु लाफा लाबोनाय लोगो लोगो नासो गोसोखांबावबाय ओमफ्राय बिराद थांनो बादों आरोना आङो थांला आङो जेने थेने जालाबायनोसैसो गाजरफ्रा दाम खमायहांबाय ना 10 थाखा फवानि मोनबोदों आं नै मैया खदमथलायावहाय आरोना 10 टिहा पवा ओमफ्राय बियो 20 थाखा मोनदां आधा केजियाव बेबो 10 थाखा पवामोन नंमारगौ खिन्थु बेखौ खम मोननाय नङा बेहाय एखे 20 थाखाथार आरोना लास्ट मोनसेल' दंमोन हाखावफ्रांदोंमोन मादै आं लानानै फैबाय आं दे लास्ट गोदि मोनदि आं लांसै होननानै 20 थाखा आरोना थ' बेफोरखौनो संलाबायनानै जानोसै ओमफ्राय सोनाफोर दिनैहाय 13 थारिख आरोना मागोनि बन्द'आथ' मोनसै मागोआथ' जानोसै बेलागुर सावनाय मा सावनाय फिसालानि जादाय बिमायनि स्टेटासाव नुबायना बेलागुर बानायनायखौहाय खाथियाव फिल्डआव बेलागुर बानायो नालाय एकदम खालाव खसाव लेंगासिनो दङ साननैल' बन्द' मोनो बे बन्द' मोननायाव आं बोरै थांलायखो आरो दाख्लै बिखुनजो बिमायाबो होनहरदों हा मागोआव फैदो होनदों दा साननैल' ओरैसो थांनो ओरैसो थांनो फिसालाया अयथासार गथिखे आङो बुंस'नो हाला आरोना साननैल' बहा थांनो बहा मानो रागा जोंबा जेराव थांनायबो नङा आरो बन्द'बा थाङाबाबो सुखुवा आङो साननैबाबो आरो नायनोसै रसनाफोर माने आङो मागो ओमफ्राय बे बेलागुर सावनाय मा सावनाय ओमफ्राय मा होनो बैसागो बे फांसन मोसानाय मुसुरनाय गेदेर मानसि बुजायनाय मानाय बेफोरखौ आङो फिसाफोरखौ खोनासंहोनो बिराद मोजां मोनो आरो बिफायाबो बुंखायो लानानै थांनो बैसागोआवहाय फांसन थांसन देखायहैदो होननानैहाय आगोलनिफ्रायनो बुंखायो ओंखायनो बैसागोआव आं थांनाय जायो आरोना ओमफ्राय जोंना लालेफोराव जाया नालाय थांनाय जाया ओमफ्राय बाखि मागोआव बिदि थांनाय जायामोन खिन्थु गथ'आबो बिसोर लेंनो नागिरो बे बेलागुरावनो आरोना आरो बिमायाबो ल' खालामहरबाय थायो नालाय ओंखायनो बेलागुर सावनायखौ नायनो लेंथारो आरोना ओमफ्राय देखायनो हायोबा मोजांबा बेफोर बुस्थुआ मोनथिनांगौबो बेलागुरा मा बुस्थु बिसोरथ' जेबोखौनो मोनथिया आरो बेयाव थाबाबो आं बहा नागिरनानै देखायहैनो आरो हजों न'आव थांबाबो नुवा खाथि खालायाव जेराव बेलागुरखौनो नुवा बानायनायखौनो नुफेराखै आङो थ' जोंहा जन्मनिफ्रायनो जों बेलागुर बानायनाय नुबोनाय आरोना दुब्लि बारियावबाबो फिल्डआवबाबो थ' बेलागुर सावनायखौ दुगैखां लोबखां खुलुमहैनो हायोबा बहुत मोजां नङा होमबा सुनाफोर बेलागुरनि होलांनाय बोरा एकदम सोरबा हिन्जाव मोनाखैबा हिन्जाव मोनथोंबा मोनथार जाहैदों आरो सोरबा गथ' गथाय गैयैफ्राबो बिराद मानिनानै दोनहैयो मायोना सुनाफोर सेंग्रा गथ'फोर सिख्ला गथ'फोर पिकनिक जादोंबा बेलागुरनि नामै दान होलाय लायोना ओमफ्राय खिन्थु थार बाथ्रा आंबो जेबो बिनानै लाफेरनो रोङाखै खुलुमहैयोबाबो मा जायोमोन मिथिबायना बे खनसे बेरगाफा बैया होनगाफा ओमफ्राय सोरनिबा नामैसो बिना होलाबायनायमोन आरोना उमुगा हिन्जाव मोन्थों उमुगा माबा मोन्थों बिदिथों गुमै मोन्थों मादै मोन्थों बेफोरबायदिसोमोन आरोना थ' गावनि थाखाय सायद आं जेबोखौनो बिनानै लानो रोङाखै बिदि बिनांगौबो जेबो जायाखै नालाय इसोरनि अननायाव ग्रोब ग्रोब मोनलांबाय नालाय सुनाफोर ओंखायनो बिदि बिनांगौ जेबो गैया जास्ट खुलुमहैयो आशीर्बाद बिहैयो बोर हो बिदिल' आरो खिन्थु मा बोर बिनांगौ जेबो मोनथिया ओमफ्राय मा होनो सुनाफोर मैयाथ' आङो भिडिअ होआखिसै बानायाखिसैनो बिदिनो जाला जाखा एसे प्रब्लेमबो जादोंमोन आंहा ओमफ्राय आं बानायनाय जायासै आरोना देहायाबो एकदम बोरैबामोन गेन्देगेल बानायनो गोसो जायाखिसै बानायाखिसै बाखि ओमफ्राय बिराद भिडिअ नायबाय आं लोगोफोरनि खिन्थु सोरनावबा कमेन्टआनो लिरजायाखै दे ओमफ्राय बाखि आदा जेम्सनिबो आं भिडिअ नायदों ओमफ्राय आरो एसे भाइराल गिदिंगासिनो दङ ना जा आलफ्रेड आदायाबो हाबा जासिगोन नङा होमबा सुनाफोर ओमफ्राय मा होनो अखन्दा पार्टिया बेसाद सासे खमायसिगोन होनना बुंनायखौ ओरैबादि मिनिनानै थैनोसै आरोना सुनाफोर बेहाय मोनसे आंनि मिनिनायनिबो खारन दङ आरोना आगोलावहाय हिन्जाव लानो रोङि बोरायनानै थानाय हौवाखौ मा बुङोबा बेखौ मोनथियामोन बुन्दासो होनफ्राङोमोन माने अमा बुन्दा होनफ्राङोमोन आरोना खिन्थु अखन्दा होनो होननानै एसे उनावसो मिथिदों बेफोरबो दालाय मोनसे सोदोबजों फिननाय हो होननायाव फैयोना बर'आव जोंहा थ' मिथियामोन आरोना बुन्दा होननानै लिरफ्लांनाय जादोंमोन आरो आङो खिन्थु अखन्दासोमोन ओमफ्राय नाम्बार मोनाखै आङो आंनाथ' भिडिअ नायनाय कमेन्ट नायनाय नियम दङ सोर मा लिरदों मा लिराखै एसे गिदिर गिदिर इउटुबारफोराबो सोरबाफोर रायजायो नामा माबायदि कमेन्ट फैयो बेफोरबायदिखौ नायनायथ' नियम दं नालाय थ' नायबाय बिदिनो कमेन्टखौ नाहाबो लादो आदा मा लादो आदा होननाय मानाय कमेन्ट मोनबाय ओमफ्राय उनाव ओरैबो लिरबाय आदा जेम्सखौ दिनै एकदम दुखु नुथारबाय माने दुखु भिडिअ बानायनो नुथारबायलायनो आलफ्रेडनि खोथा बुंबाय नालाय आलफ्रेडा हाबा जासिगोन मासिगोन लासिगोन अखन्दा पार्टि आं हारसिंल' जासिगोन होननायफोरखौलायनो दुखु नुथारबायलायनो मिनिथावथाव आरोना मानसिफोरनि कमेन्टआबो मानो दुखु जानांगौ ना मालाय हिन्जाव लानायखौलाय ओमफ्राय गाहाबो मालाय आंनाबो सानसे जानो हागौ होनदों थ' आं सानो सोरबा आदा जेम्सनि भिडिअ नायग्राफ्रा आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा बेलागुर सावनायफ्राव बोर बिना हो
आदा जेम्सआबो थाब जालाबायथों गोजोननाय मोनोना गोबावनिफ्राय बेबायदि नुबोबाय थानाय मानसिफोरा माबा मोनसे सोलायनाय जिबनाव माबा मोनसे नुयोबा जों बिराद एक्साइटेड जानानै नायो नङा होमबा थ' बोर बिना हो सनाफोर आंबो बेलायाव खाथियाव थांनोबा बोर बिना होगोन आं आदा जेम्सआ हिन्जाव मोन्थों थाबनो खन्दायाव थाबाय थानाङा होननानै ओमफ्राय आरो फेसबुकाव आं नुवाखै दे खिन्थु सोर हिन्जावा बे आदा जेम्सनि सोमोन्दै मा बुंदोंनो आं मोनथिया आरो आं फेसबुकआ थांनायानो जाया नालाय खुलिनानै दोननाय ओरैनोल' मोनथिला आङो ओमफ्राय सोरबा भिडिअ होनायावसो आं नुदों बेनि सायाव आरो आं आदा जेम्स रायनायखौ नुबाय आरो ना लाव जं जं ना मा होननानैहाय भगबान दाबायदियाव आंबो बिदि फेसबुकाव नांला बंसा बुंफ्रांलाबायबा आंखौथ' मा होनना रायगोनथाय आदा जेम्सआ दाबायदियाव मा होनो सोर दांखो हिन्जाव आलिब्लायला मुसुखुर बुथेथे होननानै रायखागोन खोमा ने मा जेरै नुदों एरै रायगोन आरो ना बाट आं नङा सुनाफोर आं बिदि जाला मोनला मानसिफोरखौ रायलाबायनो एकदम गिखाथारो आरो ना आरो आंना बोरायाबो भाइरेलाव थानो नाङा होननानै बुंखाथारो भाइरेलाव हाबसनलाबायनो नाङा होननानैहाय ओमफ्राय बेखिनिखौ आं बिराद मिनिदों नालाय सुनाफोर मिनिनोबो ओंखारदों आङो बिरादनो ओमफ्राय ओंखायनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामबाय आरो ना आङो बे हिन्जावखौ लावजं जं होननानै रायदों आरो ना ओमफ्राय आं जि मिनिनानै थाङा थां होगोन ना माबोरैबाबो होनबाय लोगो मोननांबा थाङा थां बुजागोन बा थाङा थां होजागोन सोरजोंबाबो होननानै आंहा मिनिनानै उदैखौ सानसै आरो ना ओजोंहा देहाया थिग नङामोन दे सनाफोर प्रब्लेममोन जि मिनिनांगौ मिनिबाय आं नोंथांमोनाबो सोरबाफोर नायाखैबा आदा जेम्सनि भिडिअखौ नायैदों एसेबाबो मिनिनो ओंखारगोन आरो ना ओरैनो बिथाङा सिरियासनि भिडिअ बानायो खिन्थु बिदि होननायखौ आंहा मालायनि सिरियासखौनो मिनिनोसो ओंखारबायहाय गोदाव सोरावनो आंनाबो बाखि ओमफ्राय सनाफोर सोरबा रायलायनो हासिगौ नोंहालाय मानो बिसोरखौ हानलाबायनांगौ होननानैहाय थ' आं पार्सनेलि नायनानै आं मिनिनो ओंखारनायखौसो नोंथांमोनजों शेयार खालामदों आंना पार्सनेलि जिबनफोरखौसो एसे शेयार खालामलाबायो जिबनाव मा जालांदों मा मालांदों बेखौसो थ' आंना देखायलागाबो जेबो गैया मैयाबो आङो भिडिअ होनो हायाखै ओंखायनो दिनै बेखिनि भिडिअ लानानै एसे हाजिर जाफैबाय नोंथांमोनजोंहाय थ' जों बिसिनिफ्रायनो सोलोंदों बिसोरबो मालायनि पिक्सारखौनो लागायो बा सोरबा लोगोनिखौ लागायनानै बिसिनि सोमोन्दैबो बुंफायो गावनि ब्लग्सआवनो आरो ना थ' आं आंनि ब्लग्सआवनो आंबो एसे आंनि इन्ट्रेस्टिं मोननायखौ आंनि मिनिनो ओंखारनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामफाबाय आरो ना थ' बेयाव सोरबा आंखौ गाज्रि मोननांगौ लागा गैया आंना आरो गियान राननायनि भिडिअ नंखाया सुनाफोर दैलि ब्लगसो नालाय बेखिनि स' एसे थब्राखौ खावब्ला देखायफिननो थाखाय बेखिनि भिडिअखौ आं बानायबाय थ' जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौनो नायलांबाय शेयार खालामनायखौहाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो अननानै आं रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोनांबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलां आरो ना ओमफ्राय बेल आइकनखौबो टिं बाजानानै गालांबानो जाबाय ताकि आं खिजानि मालाबा मोजां मोनफ्लाङो आंनि भिडिअखौबो नोंथांमोनसिम सहैनायनि आरोना बे भिडिअफ्रा थ' खामानि मावनोसै आङो खामानिया खावसे जोबखाबाय साफ साफाय सिबखांखाबाय ओमफ्राय हेभि जि सुनांगौबो गैया नालाय ओंखायनो जिरायनानै आं भिडिअखौ बानायग्रोदों आरो ना ओमफ्राय दा मावनोसै आरो ना बेखिनि मिरामिस संनायखौ मा देखायनो साननानै आं बेखौ देखायलायला स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय